फुजा होखांबाय सनाफोर आङो नै सनाफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोन लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम जालांगोन होननानै थ'दे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि आङो दुगैस्रां लोबस्रां फुजा होखांबाय आरोना सनाफोर नै साखि फोजोंनानै लाखांबाय बिराद गोबावनि उनाव दिनैसो फुजा होनो मोन्दों आरोना आङो दाख्लैनि भिडिअआवनो होनखादों जोंहा न'खराव बेबि गोदान मोन्दोंमोन फिसौजो गोदान मोन्दों आरोना बेबि गोदान मोन्दों आरोना आंहा बिहामजो सोमोन्दो जायो आरोना बेबि गोदान मोन्दों बिनि थाखायनो जोंहा सुवाथ'मोन नालाय फुजा होनो मोनथ'वाखैमोन सप्तानैसोआनो जाबायमोन आरोना दिनैसो फुजा होनो मोनबाय गोसोखौ बिराद स्रां मोनलायलायथारबाय आरोना नङाबा माबा मोनसे बोरैबा मोनबाय थायो आरोना फुजा होनानै थादावग्रा नालाय सोरांबानो ओंखायनो माने गोसोखौनो मोजां सुखुथारलामोन आरोना दिनै एसे फुजा होनो मोननानै गोसोखौनो स्रां मोनलायलायबाय आरोना थ' सनाफोर नायलांदो दिनै भिडिअखौबो जोबजासिम आरो आं मोनसे खोथाखौ बुंगोरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो कमेन्ट हरथार आरो लाइक मोनसे गालांथार आरोना आरो फौजि फेमिलिनिफ्राय नायदोंबाथ' रावबो कमेन्ट हरालासिनो दाथा अननानै कमेन्ट मोनसे आरो लाइक हरथार आरोना सनाफोरथ' नायलांबाय थादो आं दिनै मा देखायलांनो हायो न'नि ब्लगखौनो देखायलांसैलाय आरोना सनाफोर नायलांबाय थादोलाय फार्स्टआवनो साहा लोंगोरनानै लानोसै आरोना 7:30 जाबाय टाइमा दा साहा लोंगोरनानै ओंखाम ओंख्रिनि लाहार फाहार खालामसै आरोना साहाखौ लोंगोरना लानोसै आङो ना गोदो माने ओंखामजों लाल साहा बा गाइखेर साहाजों माने बिराद ओंखाम जायोमोन आरोना गोदो उन्दैयाव ओमफ्राय दिनै गोसोखांदों आरोना दाख्लैनिफ्रायनो जानो लुबैगासिनो दं ओंखायनो दिनै सानबाय मा आङो ओंखामावनो नै साहाखौ होजोबनानै लाबाय आरोना ओंखामजों साहाजों जानो लुबैदों आरोना आं बिरादनो गोदो बिराद जाखायोमोन आरोना बिराद मोजां मोनो जानो ओंखायनो दा दिनै जानो सानबाय आरोना जागोनसै आं सनाफोर बेखौ नै साहा फुंब्रैसे लाखाबाय आरोना जाखांबाय लोंखांबाय एबार दिनैथ' समबार नालाय समबार जोंहा मिरामिस ओमफ्रायो मैगं जेबो गैया आरोना मैथा खानोसै ओमफ्राय जोगोनार बिजौ दङ सबाय बिमा एसे खानोसै आरोना बेखौनो संलाबायनानै जानोसै मिरामिस दिनै बेखौनो खानोसै आरोना जोगोनार बिजौ दङ मैथा दङ सबाय बिमाखौथ' जागासिनो दंखायो थेवबो खानांगौ दं आरोना गाहायाव दङ बेखौ खानानै दोननोसै थ' नायलांबाय थादो भिडिअखौ खानोसै आरोना थ'दो होमबा मैगं खानोसै मैगं खानोसै आरो मोजांबासो मोजां मोजांबासो मोजां नङाबा नै ओरै मैगं खानोसै आरोना सिखा लाखाबाय मा मोनो नागिरसै न'आव गायदोंना गायदों माने मैगं आरि गैयाबा खनसाबनानै जानो मोनगासिनो दं आरोना न'आवनो माने एसे बोथोर मोनजागासिनो दं गथ' लानानै माने सब समायथ' बाजाराव थांबायबो थानो हाया नालाय ओमफ्राय दाथ' स्कुल बन्द' दिनै मानदे आरोना दिनै स्कुल बन्द' थ' स्कुल गैया स्कुलबो बन्द'खा ओमफ्राय ओंखारलांनोबो बायो आरोना ओंखारनो गनाय आरोखि ना न'आव थानो लुबैयो ओंखायनो ओंख्रिथ' जेबो गैया आलु दं आरोना जेबो गैला जोबथारबाय मास जोबसैबाथाय बिदिनो आरोना जोबस्रांजोबनानै थायो ओमफ्राय दा ओंखायनो न'आव दंखायो जेला खनसाबलाबायनानै जानोसै आरोना बिमा फिसा ल'खा नालाय ओंखायनो जेरैनो मेरैनो जानो हायो आरोना थ' मा मोनो खागोरनानै लानोसै आङो खाखांबाय आरोना सनाफोर आङो मैथा एसे खाबाय मैथाजों सयाबिनजों जानोसै जोगोनार बिजौजों आलुजों जानोसै ओमफ्राय फान्थावखौ बरा खालामनाय जायोना सावनानै जानाय जायो मिथिला सबाय बिमाखौ दा मोनायाव जानोसै आरोना नै न'आव गायदोंना गायदों मोनजासाबगासिनो दं आरोना हौवा मानसिबो गैखाया नालाय बाजार खालामनानै जाहोनो ओंखायनो दा माने न'आवनो खनसायलाबायनानै मोनजागासिनो दं आरोना नै बेखौ साफा खालायगारनानै जिरनानै मानानै सुनानै लाखानानैसो संनायावसो लोगो हमसै आरोना सनाफोर नै खाखांजोब्बाय आङो ओमफ्राय एबार संनायनि लाहार फाहार खालामसै आरोना आं बेखौ सायनानै लाग्रोजोबसै सनाफोर दसे थानानै लोगो मोनफिनगोन सनाफोर नै आं रेडि खालामनानै लाजोबखांबाय आरोना मैथाजों सयाबिनजों संसै ओमफ्रायो जोगोनार बिजौजों माबाजों आलुजों भाजा आरोना भाजाल' जानोसै ओंख्रि जाला बेनोसै आरोना दिनैनि ओंख्रिया बेखौनो संनोसै आङो सयाबिनजों मैथाजों ओमफ्रायो जोगोनार बिजौजों आलुजों संनोसै आरोना गोथाव बेजोंनो जानोसैलाथ' आं संबाय थानोसै फार्स्टआवनो संगोन आङो सयाबिनजों मैथाजोंखौ संगोरनानै लानोसै आरोना सारायखौबो जानबाय आङो नै दुंथोंसै साराया सयाबिनखौ एवगोरनानै लाबाय सनाफोरनि आङो सयाबिनखौ एवगोरनानै लाबाय आं नै मैथानि थाखाय नै आंना जोलैनि अबस्थाया मा बेबायदि गारसावनानै होजोबो आरोना बिमा ओंखाम संबाथाय बेहायसो गेलेनानै थाफैयो उफाय गैया मा खालामगोन नों मामे जे मानो गारजोबखो बिदिनो सेस बोख्लायजोबनानै होयो आरोना नै एबार गेलेनोसै बेखौ माबानानै बिदिनो मा खालामनो लाग्राबो गैया नालाय बिदिनो गारसावनानै गेलेबाय थायो आरोना बियो मा गेलेगासिनो नालाय सासेया मैथाया मोनखांबाय आरोना ओमफ्राय
माबाखौ एवगासिनो दं जोगोनार बिजौजों आलुजोंखौ नै मैथाया मोनबाय सनाया उन्दुबाय आरोना दासो फुथुबाय आङो उन्दुनोनो जि गाबबाय थाबाय उन्दुलांबाय नै दाउनि बराबो खालामसै आरोना कर्नफ्लावारजों बेसन एसे होनानै लाबाय आङो बेजों बरा खालामनोसै ओरै मोनसिगोन नै बेबो बे मोनखांबाथाय बेखौ खालामनोसै दा फैदा दुगैनोसै ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय सनाफोर सासेया उन्दुगासिनो दं सासेखौ गेदेरखौ थुखैग्रोनानै लानोसै आरोना बिमा थुखैयैखायनो सोमथाबजोबनानै दङ गावनो हारसिं एखमबा सोलाबाबा गावनो हारसिं दुगैयो नालाय मैलाफ्रानो रुंगु खाजोबनानै दं खोमा मोदोमाव मैलाफ्रानो जिनिरफ्रानो माने सेरसेसो गसिगोन खोमा दां आरोना ओंखायनो फिसाजो गेदेरखौ दिनै स्कुल बन्द'आवनो थुखैना लाखानोसै खर' आरि लोबनांगौ सासेखौ थुखैग्रोनोसै गेदेरखौ ओमफ्राय उन्दैखौ सिखारबा थुखैनोसै आरोना ओमफ्रायसो ओंखामखौ जागोन दा संखांजोबखांबाय थ' फिसाजोखौ थुखैग्रोनानै लानि थुखैनानै लाखांबाय फिसाजोखौ खानाय खाननानै होनोसै आरोना नै सनाफोरा ओंखाम जागोनसै आरोना खुरना लाखांजोब्बाय नै फान्थाव बरा ओमफ्राय टमेट'लाय सरि मैथाजों सयाबिन ओमफ्राय जोगोनार बिजौ आलु एवनाय आरोना नै बेनो जोंना ओंख्रिया दिनै सासेया सिखारथ'वाखै आरोना टाइमाबो 12:30 जाबाय ओंखायनो आङो बे सिखारियावनो सान्थि मथन जानानै लाखानोसै आरोना माने बिराद गोसो बायदिखौनो ओंखामखौ मोनजाया आरोना माने हाखु दाखु खेलें खेसें नै थाब जानोसै न'नि फान्थाव आरोना ओरैबादि गोथाव गासिबो न'नि गोजा खालि सयाबिनाल' बायनाय सयाबिनजों आलुजों बायनाय जाबाय आरोना न'आव गायदों फ्रेस थारखा मैगं मोनजागासिनो दं आरोना मैथा सयाबिन ओंखाम गुदुं बाथोन ओंख्रि बिराद गोथाव मोनजायो आरोना जानो खहाबसिनलायलायो ओंख्रि नांलायलाया ब्रह्मखौ मोजां मोना बर'खौ मोजां मोनो ओमफ्राय देनां जावैसोखौ बर' टाइटेलखौ लायोबानो जाबाय ब्रह्म टाइटेला गोलावद्रायनो बर'आ BOROल' नालाय ओंखायनो बर'खौ मोजां मोनो ओंखायनो होनबाय आङो देनां बिजामादैखौ बर' टाइटेल नायनानै हरसै आरो जाब मोजाङै गथ'आनो स्लिम स्लाम सैमा सोलायनाय बायदि जाखायो आरोना सनाफोर फिसा गोनां नालाय ओरैबायदि उखै हाबनानै थायो आरोना फिसा गाइखेर जाग्रा दं नालाय ओंखायनो ओंखामा दुमासे नांखागौ आरोना थ' जाखांलायबाय गोदोनासे थ' आखाइ सुनानै लागोनसै आङो आयै सना सिखारबाय बिमाखौ ओंखाम जाहोगोबाय आरोना बिमाखौ ओंखाम जाहोगबाय आरोना आयै फिसाया सिखारबाय आयै ओंखाम जाखांनायजों सिखारबाय सना मा सिखारबाय आयै सनायानो हाबफा हानसिना जिउ दुगैनोसै ना जोंहा सनाखौ थुखैनोसै सासेखौ एबार थुखैनानै लानोसै थाबनो ना हाबफा हानसै ना गगा मोनगासिनो दङ थेवबो थुखैनोसै लेथ्रा मोनोना बाराद्राय दुगैद्रायाबाबो ओंखायनो दै गुदुंजोंनो आराम थुखैनोसै दुगैखांबाय सनाया ना जोंना सनाया दुगैखांबाय नै थुखैखांगलायबाय देलाय होनसै एबार दुगैखांबाय नामा ना देलाय होगोनसै आङो र' देलाय होखांबाय सनाखौबो नै दुगैखांनानै खानाय खाननानै होनसै आं हेबनानै होनसै नङाबा जायब्रें जायथिं लाबाय थायो आरोना खानायखौ ओंखायनो हेबनानै होनसै आं खानायखौ खानायखौनो हेबनानै होआबाथाय एकदम जायब्रें जायथिं लाबाय थायो लबारा
फालुआ दोनदो खांबाय सनाफोर आं दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनो आरोना दसेबाबो टाइम होनानै आंनि भिडिअखौ नायदोलाय आरोना थ' सनाफोर दिन भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय नै सनायाबो नै दिन भिडिअ एसेनोसै